लोगोफोरनि थिखिनाव मोनबाय मानसिफोर फैनानै थांना फैफिनजोब्बाय नै कता रे काम पे नायदो लोगोफोर भिउसा ओरैबायदि सुन्दर गोजौनिफ्राय हाजो सा सा गफ' बरिया फुरा হৈছে হৈছে हर हर महादेव हर हर महादेव Yes, YouTuber. Yes. Daimari channel. Oh yeah, finally मोनफैबाय आनो माथो वाह चलो हाय चलो यार इतना सुंदर हवा आ रहा है वाह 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 oh yeah हेलो लोगोफोर फाइनालि सफैमारबाय नै दांदुफुर अन्थाइ गुफुर हाजो थिखिनि शिब मन्दिराव हे नायदो नोंथांमोनहा नायदो भिउसखौ एबाराव वाह तलत बावथा गोलैया बावथा वाह ओरैबायदि बरियाखा शिब मन्दिर बाबानि मन्दिर ओरैबायदि इन्टारेस्ट गुसुलै बाब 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 र' फाइनालि सफैबाय बाब गुसुलै बारा बरिया नायदो लोगोफोर माबायदि भिउसा ओरैबायदि समायना वाह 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 सोरगो थांनाय बायदि मोनबाय मानसिफोर फैयो जिबनाव आं फार्स्ट टाइम फैबाय ओरैबायदि सुन्दर जायगा नेचारेल एसि अन्थाइ गुफुर सायाव गाखोनानै दङ रायजोफ्रा मोना लांबाय था बे हायाव मानसिफोर जिरायनानै दङ ओरैबायदि इन्टारेस्ट जाखायो माने बारानो ओरैबायदि गुसु बाव सहैबाथाय थांफिननो गोसो जाया सान्दुंबो गैजोबा मानसिफ्रा फट' लागासिनो आंनि फिसाजो हानहरदो
Malah dia mau ulang Lurusan dia mau kamu kalau ini. Ah. Ini munjira. Ya. Terbaik. Mak kalau mending. Dah gasnya nah Jawa. Dikurusin. Masuk. Tapi ya. Iya. Murah, guguna dia tuh. No. Why? Ini yang berguna. Video बनाने ओ देखो अगर वीडियो बनाई नहीं वीडियो